जारिमिन सोरजिनो हानाय मेन-मेड फरेस्ट JFMCआ थांनाय 2003 मायथाइनिफ्राय जागायनानै गासै 500 हेक्टर हायाव दंफां गायनानै ओनसोलखौ सोमखोर आरो गोग्गो बारहावा होनो हादों। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। मुलुगनां आबहावा सानखौ बयबो गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनाय बादि मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै भैरबकुन्द ओनसोलाव थानाय गेटसिमानि मेन-मेड फरेस्ट JFMCआव बालिपारा फाउन्डेसननि मददजों गोबां बिबांनि दंफां गायो। मख'जाथावदि थांनाय 2003 मायथाइनि सिगां भैरबकुन्द ओनसोलाव धनस्री दैमानि सोगदावनायजों हा खुरखानाय, गोग्गो बारहावानि आंखालाव आरो हा रानस्रावनाय बायदि बायदिफोरा नुजादोंमोन। नाथाय माखासे मेलेमजिबिफ्रा खौसेयै 2003 मायथाइनिफ्राय दंफां गायजेननायनि उननिफ्राय बेफोर गासैबो जेंनाया गोमालांदों होननानै फोरमायो गेटसिमानि मेन-मेड फरेस्ट JFMCनि आफादगिरि बिथाङा। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो बालिपारा फाउन्डेसननि बिल नायदिंगिरि गौतम बरुवा, सनाय दख'रा एबसुनि आफादगिरि सुकुराम बर', बुंथिगिरि बेरजुन बसुमतारी, भैरबकुन्द गेजेर फरायसालिनि आरो सेबिउ इंलिश स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोना लोगोसे मोन्नैबो फरायसालिनि फरायसाफ्रा। बेथ' जोंनि खोथा। अबसे अकल जोंल' रैखा खालामदों होनबा जोंहा गाज्रि जागोन। मानो होनबा जोंनि बे हाग्रा ओनसोलनि खाथि खालानि जायफोर रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ जथेस्थ' हेल्प खालामदों आरो बेराफारसेथिं माने बे गायनाय जुगिदि बिथांमोनाबो जथेस्थ' माने बिनि फिथाइखौ मोननो हादों आरो मारै मोननो हादों होनोब्ला माने बिथांमोना सिगाङाव बिसोरनि जिथु देहानि बिगुर बे बिगुरा ओरैनो बेरबाय थायोमोन आरो बारा गुदुं फैबाय थानाय खारनाव दायो माने बिथांमोननि बिगुरा माने थाजिम जाबाय, थाव गोनां बायदि जाबाय आरो बेराफारसेथिं मोखांफ्रा बेरोमोन बेबो माने बेरगानाय जाबाय आरो फारसेथिं बे ओनसोलाव निहिर गोग्लैयामोन। दायो बे 2003 मायथाइनिफ्राय जेला जों बे दंफांखौ गायनानै दासिम मोनफैयो अब्ला माने निहिरबो गोग्लैनो हमबाय आरो ओनसोलाव माने बेसानो जिथु गोग्गो बारहावा नांगौ आरो अक्सिजेन नांगौ बेखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो लोगोसे जोंनि बे उदालगुरि बिटिआरआवबो माने बिनि मोजां माने मा होनो अक्सिजेनखौ मोननो थांगासिनो दङ आरो मोनगासिनो दङ आरो बेराफारसेथिं जोंनि खाथियाव दायो जिथु धनस्री दोङो बे धनस्रीया दैज्लां बोथोराव हदायबो माने बानपानि जायोमोन आरो जिथु जों बे 2003 सनावहाय जिखिनि एरियाखौ 500 हेक्टर एरियाखौ गायबाय बे एरियाखौ हदायबो माने दैया खुरबाय थायोमोन। खिन्थु दायो बे दंफां देरनायनिफ्राय बे दैया खुरनायनिफ्राय बन्द जाबाय आरो दायो थेवब्लाबो जिथु ओरै सानजा साइडआवहाय जिथु धनस्री गोदोनि रेस्ट दंबावो बिथिं दासिमबो माने खुरबाय थायो। थांनाय बोसोरावहाय 2003आवहाय माने जोंनिफ्राय 50 हेक्टर खुरखाना लांबावबाय। जों डिपार्टमेन्टखौ खावलायनायमोन खिन्थु डिपार्टमेन्टआ जोंनि खावलायनायखौ माने खोमा होआसै, बेवहाय जों दुखु मोनदों। दाबो जों माने बेखौ बे फरेस्टखौहाय माने जों दाबो रायखाना बायखाना होगासिनो आरो जों आलपैसान लागासिनो। बिनि बिनिमयाव जों दासिम जेबो फिथाइ मोनाखै, थेवब्लाबो जोङो मानसि माहारिनि सार्थआवहाय बा जोंनि माने जिथु सोमखोर मिथिंगा बेखौ रैखा खालामनो थाखाय जों माने बिना बेथनावबाबो माने जों भलन्टियार हिसाबै खामानि मावबाय थागोन आरो मावलांबाय थागोन। बेसेबां बुरजा ओनसोल? गासै जों गायनाया दासिम माने बेखौ 2003निफ्राय 2009सिम 10सिम गायदों। बेसिम जों 500 हेक्टर माने गायनाय जाबाय आरो दायो जिखिनि दंफां देरबाय गासिबो गायजोब्बायमोन, नाथाय बेराफारसेथिं मैदेरफ्रा सम सम सिफायो। नैबेयाव एसे लांदां जाना दोङो, बेखौ दायो बालिपारा फाउन्डेसना बेखौ मेकआप खालामनो दिनैनिफ्राय स्टार्ट होबाय। बिथांमोनखौबो जों माने गेटसिमानि मेन-मेड फरेस्टनिफ्राय जानानै हामबाय होनदों आरो बिथांमोनखौ जों दिनैनि सानावल' गायनानै जानाय नङा, उनावबो बेखौ रैखा खालामबाय थानांगोन। बिनि थाखाय नोंथांमोना माबायदि थांखि दं? माने अकल दिनै नैबे 5 जुननिल' गायदों बे नङा, जों प्रयटेक बोसोराव गायो आरो गायबाय थाखायो आरो बायसान्स जों गायलांबाय थागोन आरो जिखिनि गायगोन आरो बेखौ जों माने हाजासे नाजानानै रायखाना बायखाना होनानै माने फोथांनो नाजागोन आरो जों साक्सेस खालामगोन आरो इयुनावबो जों गायबाय थागोन। दिनै 5 जुन नङा आरो जों गाबोननिफ्राय गायबावगोन। जाहा बे मोनसे सिमां दोङो, जिखिनि खालि जायगा दंबावो बेखौबो जोंहा गायनायनि सिमां दोङो आरो जों बायसान्स गायलांबाय थागोन आरो गायबाय थागोन। रायजोनि अनसायनायफ्रा माबायदि?
दासिमथ' रायजोनि अनसायनाया जथेस्थ' मोजां होनना बुंनांगोन मानो होनबोला गोदो जेनेका जोंनि बर' माहारिया दंफां दानोमोन खिन्थु दायो नुनो मोन्दों जे माने बहुद खम जाबाय आरो माने गुबुन साइडनिखौ जों बुंनो थाङा जोंनि साइडआवहाय दंफां गैलामोन जिखिनि जों 500 हेक्टर गायबाय बेयाव दंफां गैलामोन मानसिफोरा हाजोआव बन लायनो गोनां जायोमोन खिन्थु दायो जोंनि बेयाव रावबो दंफां दाना सोरबा जुदि दंफां गोरान थानाय लांनो गोनां जायोबा जोंनिफ्राय सोंनानै माने लांजागोन ना लांजाया सोंनानै लाङो आरो दायो जों रायजोखौ बायसा दुसिनो सानाखै रायजोआ जोंनि कारने सहाय खालामो मोजां खामानि मावगासिनो धन्यबाद।